खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय दुब्लिबारियावसो ओमफ्राय दुब्लिबारि बा माइबारिसो एसे माइ गायनाय ना बेखौ एसे नायफैदों आं माइया माबायदि जादों एसे नायनि माइया दै नांसिगौ एसे खोन्थालांनोसै नोंसोरनो नै दै नांसिगौ गोरान जाबाय ड्राइ फुरा ड्राइ आरोखि ना बेफोरबायदि थ' मेन बाथ्राया थांनायनि सिगां मोननैसो भिजुवेलखौ एसे नायनानै लादो मैगं दिंखिया खाबायबो मोनबायबो एसे मोजांनो दा दिंखिया खानायनि खारना बेनोसै बायना जानो थाखाय जों हाला उफाय गैया दिंखियाखौ खानानै जायाब्लानो उफाय बायना जानो हानायनि गोहो बा बोलो गैला जोंनावहाय जों रानज्रिंनानै दङ आरोखि दा बेफोरबायदि बुंनांगोन लाजिनानैथ' लाब गैया बेखौ जों रानज्रिंबायनानै दं आरोखि बा मैगं मोनसे मोजां मैगं बायनानै जानो दाखालि गरम बन्दनि गथ'फोर सफैनानै दं न'आव सफैदोंमोन न'आव फैदोंमोन जों जेरावबो लांनो हायासै गथ'फोरखौ माने उफाय गैया गथ'खौ ओरैबायदि बुरखायनानै दोननांबाय जों हाग्रामा ब्रिज दालां ना बेखौनो जों एसे मोजाङैनो बे गथ'नो फोरमायनानै होनो गोनां जादों खिन्थु जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा ना मा होननानै बुङो सोरबाया शिलंआव लांनानै मोजां खोन्थादों जोंबो लुबैयो सम सम गावनि फिसाखौ एसेब्लाबो मोजां जायगायाव खोन्थाहैनो बा मोजां जिनिस खोन्थाहैनो लुबैयो नाथाय हाथियार दैनानै नांना फैनानैबो जोङो दिनै गावनि फिसाखौ मोजां जिनिस मोजां माबा मोनसेखौ खोन्थानो हायो आरोखि खिन्थु सम फैगोन आं सान्दों दाल'थ' सम नङा दानो खोन्थाहैथारनांगौ बेबो नङा नाथाय खिन्थु गथ'फोरनि दानि जिखिनि गथ'फोरनि आप टु डेट ना बै आप टु डेटखौ नायनानैसो आङो एसे लुबैदोंमोनबो हायासै मा खालामनो नेक्स्ट इयार सान्दों नेक्स्ट बोसोरावहाय गथ'फोरखौ एसेब्लाबो बिदा सासे दङ औ आदा आदाया एसे जौफैबाय ओंखायनो बारा माबा खालामहैजाला बेनि खाथियावहाय थांजाला मानो होनबा लेंगुवेजआ एसे बारा गाज्रि ओंखारो थ' बेखौनोल' लुबैदोंमोन आंबो एसे जोंबो बिटिआर जिहेथु गोजोन गोरोबथा जाना फैनाय हिसाबै जिहेथु एकर्डआव जोंबो साफा मेम्बार हिसाबै जोंबो सानदोंमोन बा माबा मोनसे लुबैदोंमोन बा माबा मोनसे साननानै जोङो दिनैहाय गोबां बाथ्रा बुंदों नङा होमबा बे आरोखि खिन्थु दिनैहाय प्रमद बर'आ बेखौ साना बिनि सिन्ताधाराया सेल्फिस आरो बिनि सिन्ताधाराया एज ए हल बर' जाथिनि सिन्ताधारा गैया एज ए बर' रायजो राजानि जायफ्रा दिनैहाय दुखु दाहा खालामना फैनाय ना बेफोरबायदिखौ माब्लाबाबो सानफेरा बे आरोखि ना बाथ्राफोर आं दिनै नैबे दिंखिया मैगं खाफैदों खानायनि खारना बेनो जों बायनानै जानो हाला बा हाला होननांसिगोन जों गरिब बा जों गाहाय थाखोनि मानसि जों बिटिआरनि सिएम बिटिआरनि डिपुटि सिएम बा इएम बेफोरबायदि बिथांमोननिफोरबायदि जों मैगं थाइगं बायना जानो हाला आरोखि मानसि गिदिरनि बाथ्रा जानायफ्राबो गिदिर बे आरोखि मेन बाथ्रा बुंनायनि सिगां नोंथांमोना एसेब्लाबो दुब्लिबारि बा मैगं खानाय बा माबा मोनसे खानाय जों कन्डिसना बेफोरबायदि अबस्था जानानै दङ गावनि गथ'खौबो जोङो सानदोंमोन शिलं बा बहाबा मेघालय शिलं अरुणाचल ना बेफोरबायदियाव बेरायहैनो नाथाय जों हायासै बेरायहैनोबो कन्डिसन गैया जोंफोर माने गाहाय थाखोनि मानसि जों गोबां दैदेनगिरिफोरखौ जों गोबां बाथ्रा बुङो नाथाय जोंफोरनि साननाय हनाय जोंफोरनि सिन्ताधारा ना बेफोरबायदिखौ जों मालाबा मेन पइन्टफोरखौ बाथ्राफोरखौ जों बुरखांनानै होयो रायखांनानैबो होयो बावहाय जों गोबां समाव प्रमद बर' जोंनि बिटिआरनि सिएम बिथांखौ जों गोबां बाथ्राजों सोंखारियो बा बुङो
मैयानि बाथ्रायाव आं एसे सानखांदों प्रमद नैबे आसामनि चिफ मिनिस्टारा ओरैबायदि बाथ्रा बुंदों बेखौ जोंनि UPPLआ माबायदि सिन्थाधारा खालामदों आं बेखौ मोनथिरोङा आरो BPF हान्जानि दोलोफ्राबो माबायदि सिन्था खालामदों बेखौ जों मोनथिरोङा खारन जों पलिटिशियानबो नङा बा माबा मोनसेबो नङा जों BJPखौ BTRआव बा BTCआव आगान होजेननो होनाया बबे मोनसे पलिटिकेल हान्जा बे बिथिङावहाय कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो लिरनानै हर बा कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो बुंहरबानो जाबाय आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला बै सुबुंफोरनावहाय आं क्षमा बिखानाय थाबाय दिनैहाय डाइरेक्ट बुंनो थाङोब्ला UPPL हान्जा बे हान्जायानो दिनै UPPL सरकारा दिनै फैनानैनो दिनैहाय जों BTCआव डेभेलपखौ खालामा नङा खालामदों कयेकटा बिथिङाव खालामदों ओमफ्राय जोंनि बे BTRआव नेशनेल पलिटिकेल हान्जाखौ सोजेननाय होननाय बुङोब्ला UPPLआनो सोजेनदों बै समावहाय जेब्ला BPFआ सरकाराव बा खुंथायाव थायो अब्लानि समाव बिथांमोना नेशनेल पार्टिखौ सोफेराखैमोन आरो कंग्रेसजों गोबां बोसोर बिथांमोना एलायन्सआव जों जायखि आसामाव जायखि सरकारानो फैया मानो बा जायखि खुंथायानो थाया मानो बै आसामनि अक्सिजेनखौ जों बर'फ्रा लानांगौ जायो पलिटिकेल हान्जायासो दै पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोरा आसामनि अक्सिजेन लानांगौ आसामनि अक्सिजेन लायाब्ला माब्लाबाबो बिथांमोना गोहोगोरा जानो हाया जेरै जोंनि BTCआव बा BTRआवहाय BJP सरकारखौ सोजेननाय गोहो बोलो गोरा खालामदों होननानै बुङोब्ला नैबे प्रमद बर' बिथाङानो सोजेननायफोर बायदि जानानै दं थ' जिखियानो जादोला गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय दिनैहाय मा जों जुदि BJPआ सोयोब्ला BJPआ जुदि जोंनि BTRआव जुदि सरकार दायोब्ला नङा होमबा जोंनि बे काउन्सिलाव फिसा काउन्सिलावहाय जुदि BJPआ जुदि सरकार दायोब्ला आरो BJPआनो जुदि CM जायोब्ला BTRनि CM जायोब्ला डिपुटि CM जायोब्ला नों बर'आ बेसेबां हारसानि गाहायाव थानांगोन आथिंनि मैलाखौ सोलानांगोन एज ए जाथिया बे आरि बाथ्राया आं बेखिनि बाथ्राखौ आं सिदायै बुंदों मानो होननानै बुङोब्ला जिहेतु जों बै समाव जों गोबां नारा नाथानि गेजेराव माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ लाबोनो हादोंमोन ना नङा होमबा दा खिन्थु जोंनि बे पावारफोरखौ जों इउज खालामनो हायाखै दिनैहाय श्रीजुत जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा गोबां बाथ्रा बुङो जों जौगाबाय गोबां गोजौ थाखोआव थांबाय जोंनि बे ओनसोलाव BTR रिजन सोदोबखौनो लाबोनो हायाखैमोन बाथ्रा बुङो दिनै मोनथाम मोनब्रै स्टेटजोंसो दिनै रिजन सोदोबखौ बायदों जोंहा सिंगेलैनो जों बर'आ जाथि हिसाबै जोङो रिजनखौ लाबोनो हादों बेसेबां देरगाथाव बाथ्रा ना बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बावहाय मा एज ए जाथि हिसाबै जोङो जायफ्रा एबसु आरो PTC आन्दलनखौ जायफ्रा मोनबोदोंमोन बै समाव एबसु आन्दलन बा PTC आन्दलन समावहाय पुलिसफ्रा खाखि ड्रेस हाफ पेन्ट गानना फैबानो दुब्लियाव खारनो गोनां जादोंमोन बै जुगा बै समा मोनफैगासिनो दङ बिनि गेजेराव आरोबाव मा जों बुंबावदों नैबे BTR गोजोन गोरोबथा जानायनि गेजेरजों दिनैहाय मा नैबे क'क्राझारावहाय डमिन'स ना मा सरि क्षमा खालाम आंनि बुंनाया क्लियार जायाखैबो जानो हागौ आं स्क्रिनाव होगासिनो दं बा फट' खेबनानै नोंथांमोननो होगासिनो दङ नैबे मोनसे दखानदारनि मेनेजारा दिनैहाय बर' जाथिखौ मा बुंदों XYZ बाथ्रा बुंदों बिनि देरसिन लाजिनांथावना बिनि देरसिन दुखुनांथावना मा थानो हाबावनो जों दुखु नाङो मालाबा खारन जोङो दिनैहाय सानसे समाव एज ए जाथिनि थाखाय ना जों सेक्रिफाइस बा एज ए बर' जाथियानो सेक्रिफाइस खालामदों अनलि अफ्रिखौल' बुंनानै लाब गैया एज ए जाथियानो सेक्रिफाइस खालामदों जों बे हिसाबै नैबे बाथ्राखौ दिनैहाय सोरबा सासे
प्रीतम राय देब ना मा दे बे प्रीतम राया बेखिनि बाथ्रा बुंनाया बेसेबां दुखुनांथावना जोंनि बिटिआरनि सीएम बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन बै समाव जोंनि बिटिआरनि सीएमआ जान देंगे राज लेंगे बाथ्रा बुंदोंमोन नंगौना नङा जोंनि बिटिआर सीएम सारा बुंदोंमोन डिवाइड आसाम 50-50 बाथ्रा बुंदोंमोन संकस टु सदिया बेखिनि बाथ्राखौ बर' रायजो राजाया प्रमद बर'आ जाखिनि बाथ्रा बुङो आरो प्रमद बर'आ बै समाव जाखिनि बाथ्रा बुङो एज ए बर' जाथिया जाय बर' लाइमोनफ्रा दिनैहाय दुखु दाहा खस्थ' खालामनानै थायोमोन बिथांमोना प्रमद बर' बिथांनि थाखाय गोबां खस्थ' खालामदोंमोन नाथाय बै बे जोंनि बिटिआरनि सीएम सार बिथाङा दिनैहाय बै बे बर' सुबुंफोरखौ माब्लाबाबो नायाखै लोगोसे बुंबावो बिथाङा जाय बिटिआर एकर्डआ दिनैहाय जाय हाथियार जाय आफादा दिनै हाथियार दैनानै जिउ आरो थै गोलोमदै दुखु दाहा खालामदों आरो जाय बर' लाइमोनफ्रा दिनैहाय नंखाय दायाव गावजानाय जाय बर' आइजोफ्रा दिनैहाय जिनाहारि खालामजानाय बेफोरनि बिनिमयावसो दिनै जाय सुबुङा दिनै बेक्तिगत सीएम जादों दिनै बे सुबुङा बै बे गावथारजानाय गोलोमदै गगारनाय रेप जिनाहारि खालामजानाय बै बे सुबुङा दिनै न्याय मोनाखै दिनै बेफोरबादि बाथ्राखौ जुदि बुंनो थाङोब्ला प्रमद बर' बिथाङा मालाबा दुखु नाङो सोरबाया कमेन्ट सेक्सनाव अफ्रियालाय सोर बेखिनि बाथ्राखौ लिरना हरनो हागौ नाथाय बै बे कमेन्टनि खोथाखौ आङो नांजाया आरो बै सुबुङा बर' जाथिया बर' हारिया माबायदि दुखु दाहा खालामनानै फैनाय बै बे आन्दलन समनिफ्राय बै जिनिसखौ मोनथिया स्टाडि खालामा जानला माला कमेन्ट लिरनानै हरो आं बेखौबो बुंगोन बे आरोखि बाथ्राया बाथ्राया जाहैबाय मा आंनि बाथ्रा बुंनायनि खेथ्रआव आंनि बाथ्रा बुंनायफ्रा बेनोल' दाखालि मोननैसो स्टेटमेन्टआव आं कयेकथा गोजौ थाखोआव जायफ्रा सार गर्जना माखासे बाथ्रा बुंदोंमोन जाय बिनानै जाग्रा बियो बिनानै जानांगासिनो दं जाय गेजेर मिडिल क्लासनि मानसि बियो दिनैहाय ल' क्लासाव थांगासिनो दं जाय हाइ क्लासनि मानसि बियो दिनै हाइ क्लासाव थांगासिनो दङ नैबे बिटिआरनि सीएम दैदेननायनि खुंथायाव थाग्रा बिथांमोननिफ्राय सोलिदों बा जादों बेखिनि बाथ्राखौ गर्जन सारा माखासे बाथ्राखौ बुंदों दिनैहाय YBOI आवहाय गोबां सुबुङा हाबदों इनकाम खालामदों ना गोबां सुबुङानो इनकाम खालामदों दिनै सरकार साख्रिबो होनो हायाखै दिनै जायफोर दिनै लेखा गोरों जायफोर लाइमोनफ्रा दिनैहाय साख्रि मोनथावथाव बै सुबुंफ्रा दिनै साख्रि मोनाखै जायनि जाहोनाव दिनै अनलाइन ट्रेडिं खेला गेलेनानै बा बिजनेस गेलेनानै दिनैहाय एसेब्लाबो थांनानै दङ बा न'खरखौ सोरबाया दिनैहाय सुंदों बेफोरबायदि आरोखि दिनै प्रमद बर'आ साख्रिनि बाथ्रा बुंदों साख्रि बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसेबो साख्रि होनो हायाखै आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जाय NDFBफोरखौ सोद्रोमाफोरखौ बुंनानै ना गुबुन बिथिङाव मा साख्रि होनो होनदोंमोन पेरामिलिटारिनो पुलिसनो हेन टेन आग्रुं बाग्रुं XYZ बाथ्रा बुंनानै साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन दिनै प्रमद बर'आ बबे बिथिङाव साख्रि होदों NDFBनि सोद्रोमाफोरनोलाय आरो प्रमद बर'आ दिनै बुंदों गोबां बाथ्रा नोंथांनि पलिटिक्सआ अनलि 5 बोसोरल' बारा गोबाव थाया 5 बोसोरल' UPPL सरकारा सिदा बाथ्राखौ बुंगोन बावहाय BJP नङाला कंग्रेस बे मोननैनि गेजेराव फैनो हागौ सोरबा BPFब्लाबो सरकार दानो हाया सोरबा UPPLबाबो सरकार दानो हाया बे खाथां बे रोखाखा कंग्रेस नङाब्ला BJP मोननै हानजाया दागोन आरो BJP दानायनि पलिसियाबो बेनोखा BJPनि सरकार दानायनि नैबे काउन्सिलखौ आखायाव लानो नागिरनायनि पलिसिया बेनो नैबे जेब्ला नैबे कार्बि आलं बायदिया अट'नमास काउन्सिल मोननानै दं दिनै अट'नमास काउन्सिला दिनै कार्बि आलंआ BJPनि आखायाव डिमा हासाव दङ दिनैहाय दिनैनि गेजेराव सोर बिलाइ BJPसो दादों थिग बिदिनो डिमा हासाव आरो
कार्बि आलं अट'नमास काउन्सिल दिनै बिथांमोनखौ दिनैबायदि डमिनेट खालामनानै जेरैबायदि गाख्रेबनानै कार्बिनि जिखिनि मोननांगौ मोन्थाय कार्बिनि जा अधिकार बेखौ दिनै फोजोबनानै दोनदों आरो लासैनो कार्बि ट्राइबनि बिथांमोननि जाखिनि अधिकार बेफोरखौ फोजोबस्रांनायनि लासै फोजोबलांगासिनो दं। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर'नि जाखिनि अधिकार जोंनि बर'नि जाखिनि खुंथायाव बै समाव बिपिएफआ दिनै सरकाराव दङमोन बे समाव जेरैबायदि सोलिनो हादोंमोन बेफोरबायदि सोलिनो हानाय नंलिया जिबनावबो हानाय नंला 5 बोसोरनि गेजेराव नायबायल' था बिजेपिआ सरकाराव फैगोन ना फैया थांनाय बारावहाय 9टा सिट देरहादों बे बारावहाय 12टा सिट देरहायैनि खुनु गिदिर बाथ्रा गैया जायनि जाहोनाव दिनै बिथां आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांदों थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गोलावबो जाबाय भिडिअआ थ' बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि बा सोरनियावबा देहायाव नांदोंब्ला क्षमा बा निमाहा बिखानो थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साना बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि।